गिबियावनो आङो जोंनि गोथां इसोर आफाखौसो आङो हाजासे हामलाय होनो नाजादों आरो बेजों लोगोसे बड'लेण्ड बुब्लिखौ नायनो मोजां मोनग्रा रायजो नोंथांमोनखौ आङो मेरि फ्रि क्रिसमास विश खालामहरग्रोदों। दिनै जोङो 4th फ्रि क्रिसमास सेलिब्रेशनखौ जोङो नैबे अमृतपुर CNI चार्चनि कम्पाउन्डआव जोङो सेलिब्रेट खालामनाय जादों आरो बेनि जुगेदे जोङो बे मेसेजखौनो जोङो बयनोबो होनो लुबैयो। मानो होनोब्ला जोंनि जिसु ख्रिस्टनि सारि जाफैगोनखौ जोङो लामा नायनानै जोङो दिनै नैबे प्रि क्रिसमासखौ जोङो सेलिब्रेट खालामनाय जादों आरो बेवहाय जोंहा गोबांथार हाबाफारिफोर लानाय जादों। दायो बेवहाय जोंना मेन सेसन जोबनाय लोगो लोगो जोंनियावहाय कैन्डलिंग प्रसेसन जादों आरो बेजों लोगोसे जोंहा बनफायार प्रग्राम दङ आरो बेबायदिनो जोङो जोंनि विशफोरखौ जोङो खालामलायबाय जोंनि ख्रिस्ट सिबियारि लोगो बिथांमोनजों। बियो जोंनि थाखाय जोबोर मोनसे मोजां सम जोङो बेखौ बुंनानै लानो गोनां जागोन। जिहेतु बावैसो समनि उनाव बा माखासे सानफोरनि उनावनो जिहेतु फैबाय थानाय गोथार बर'दिन फोरबो बेबो बारा गोबाव सम गैलिया। बे बर'दिन सफैनायनि आगोलावहाय नोंथाङा सारा नैबे जिहेतु जोंनि जिहेतु ख्रिस्टान सुबुंफोर बिथांमोननो मा मेसेज होनो सानदों? जोङो जिसु ख्रिस्टनि सारि जानायखौ जोङो लामा नायनानै थानांगोन। मानो होनब्ला बे जिसुआ जोंनि बासायगिरि आरो बियो जों सुबुं हारिखौ बासायनो थाखाय जोंनि बे संसाराव सारि जाफैबाय। गोदो गोदाय प्रफेटफोरनि सिगाङाव थिखा जानाय बादि जिसुनि सारि जानाया जोंनि बे बुहुम बिखायाव जाफुंबाय आरो जोङो मा बे जिसुनि सारि जानायजों जोङो बयबो बासायजानायखौ मोननो हायो। जायफ्रा जिसुखौ फोथायो आरो जिसुखौ फोथायारिफ्रा जोङो बयबो जिसुजों लोगोसे जोङो सानसे समाव जोङो थैनायनि उनावबो जोङो जिसु ख्रिस्ट जोङो थांफिनगोन जोङो बेखौ फोथायो। नैबे हाबाफारिया लाइमोनफोरनिखाय नोंथांनाव मोनसे कुइसन खालामनो नागिरदों। जिहेतु जोङो आथिखालाव नुनो मोनो जे माखासे लाइमोनफोरखौहाय जौ जुवा बायदिसिना बे गारि साफुंनाय मानायजोंहाय गोदोसोनानै थानायखौ जों नुनो मोनो। जिहेतु नोंथाङाबो सासे लाइमोन हिसाबै सारा नैबे जोंनि BTC बिटिआर ओनसोलाव थानाय लाइमोनफोरखौहाय दिनैनि नैबे हाबाफारिनि गेजेरजों माबाफोर मेसेज हरनो सानदों नामा? आच्छा, आङो बेखौनो बुंनो सानो जोंनि गोबां लाइमोनफ्रा दिनै जौ जुवा आरो ड्राग्स लानायफोरजों गोबांथार गोग्लैसोनानै दङ। दिनैनि बे फ्रि क्रिसमासनि गेजेरजों आङो बेखौनो खावलायहरनो सानो जोङो लाइमोन हिसाबै जोङो गोबां समावनो जोङो जोंनि गोग्गोम देहाखौ लानानै जोङो गावखौनो जोबोर देरगासारनाय सानो। नाथाय जोङो लाइमोन जाब्लानो जे आरो देहा गोग्गो जाब्लानो जे जोङो मा गावखौ दुगा खालामनांगौ बिदि जानो नाङा। मानो होनोब्ला जों डिस्ट्रय जानायजों लोगोसे जोंनि बिमा बिफाफ्राबो गोबांथार दुखु फैयो। बेनिखायनो जोङो गावखौ जोङो मोनसे मोजां आरो आब्रुथि गोनां खालामनानै लानाया जोबोर जोंनि लाइमोनफोरनि थाखाय गोनांथार आरो जोङो बिदि गान्जा ड्राग्स जास्लायस्लाय जोङो गावखौ फरायनायाव नांथाबनाया जोंनि थाखाय जोबोर गोनां आं बेखौ सानो।